Teng. Madam. जोंहा मामिया गगा मोननानै मेगनफोरा नै गोजा जाजोबदों आरोना लागा हेलो लोगोफोर गुड मर्निं दायो माने दिनै सुनिबार नालाय जोङो सुनिबार बाजाराव थांगोन आरोना थांगोन जोङो आइदो आंदो बिनिफ्राय बिसोर थालांगोन जोंहा गावदांमोना थ' मामि नोंसोर थालांगोन ना मानो ब्लार जादों मबाइलालाय बिथाङा बिराद लोमजादो गगा मोनदो फारसेनिफ्राय एकदमबारेयाव सान्ति जादो बेहा देहाया मेगनफोरा बुरलब बुरलालायदों आरोना थ' जोङो आइजों आंजों बाजाराव थांना फैनोसै बिनिफ्राय मा थायो नायलांबानो जाबाय जोङो माने मोनसे बाजार गिदिर खालामगोन आरोना मानि थाखाय खालामगोन मानि थाखाय माबागोन नोंथांमोना मिथिलांबाय थागोन होननासो नायलांबाय थाबानो जाबाय ना मा बुङो रायजोफोर थ' नै जोंहा सोरांनाय लोगो लोगो सान्दुङा ओरैबायदि समायना रंगिना संगिना नाङो आरोना बिथिंलाय ओंखारबोयो साना बिदि सानजा नालाय ओरै ओंखारनाय लोगो लोगो नै इनि हमफैबाय थ' आं नायनो हायाखै थ' बेनिफ्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा जोंहा मामिया गगा मोननानै मेगनफोरा नै गोजा जाजोबदों आरोना बिनिफ्राय माने उन्दुब्लाथाय हराव पुरा ओरै आथा जाजोबना थायो आरोना मेगन मोदैनि माबाया थ' नोंथांमोना माबाफोर बेबस्था दङबा बेफोर खारनायनि एसे खोन्थाहरदो ना मा बुङो रायजोफोर थ' जोंनिया आंजों लोगोसे थांगोन रंगिना संगिना हायलालाय हुइलालाय माब्लाबा ब्लग खालामो आंनि फेसबुक पेजावबो नोंथांमोना नुलांबाय थागोन दायो आं बिथांखौ सिनाखि होनो सानबाय बिथाङानो जाहैबाय टें मेडाम जोंहानि मेडाम थांगोन जोङो आइदांदो बाजार खालाम थांगोन रायजोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जों मा लायो जों मा बायो बिदि दख'ना कानि नांगोन रायजोफोर जोंनिखि मोनाना नों हलसेलाव सोंना फै ओमफ्राय मोना थायो मोनमारा थांना फैनो लोगोफोर लोगोफोर जोङो बिमा फिसाला बाजार खालामनो थांबाय मनाया नायदो आरो बेयाव मना मोननै सोबावबाय दा देखायगासिनो आं नोंथांमोननो सोरगा बजार खाथारना गिदिर मेंबाय बया मेंबाय आलु बासिलाय पियास बासिलाय माबा बासिलाय टेनटेने दे आं हमगोन दे नोंसो लागा बिमाखौ थिखांना होयो साला फिसाला थानानै होनलायगोन दा सोरबा आं नोंथांमोननो भिडिअ देखायनोसै दे आं थिमानो फैदो आरो नायबालायबावगोन होनबा हा थांसै दानियाबा हनै थावबो गैया थाव सोना फैगोन थ' दायो लोगोफोर बाजार खालामना सफैबाय आरोना जोङो आइदा आंदो ओमफ्राय नायदो मा लाबोखो एकदम माने मास मोनसेनि लाबोखाबाय होनजायो आरोना ओरैबायदि बुरजा थ' दायो लोगोफोर बाजारनिफ्राय मोनफैनाया मोनालायबाय आरोना ओमफ्राय आङो दुगैबावाखै दुगैनो दंबावोसो ओमफ्राय न' सफैनानै नोंथांमोना आं मा लाबोखो देखायनोसै आरोना थ' दायो नायदो फान्थाव लाबोबाय ओरैबायदि दाम 50 थाखा किल' फाग्लासो ओमफ्राय रुहुन थ' जियानो जा बेफोरखौ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा
आं नलबारियावसो लांगोन आरो ना बेफोरखौ ओमफ्राय न'आव जानो खावसे लाखिबाय थ' माने बेखौ नलबारियाव लांनानै माने हस्टेलनि गथ'फोरनो जाहोनाय आरो ना थ' आङो लाबोखाबाय आरो थ' आं हजों थांबाथाय बाजार खालामनो सम मोना नालाय थ' बाहेरायाव थांनो सम मोना नालाय बेनि थाखायनो आङो लाबोखाबाय आरो थ' बिथिंगालाय आइया आरो नै जागा साफा खालामगासिनो सिबगासिनो थ' जोङो ओंखाम जायाखै सानजौफुनि ओमफ्राय दासो जाखानोसै आरो ना थ' आङो एसे फ्रेस जाना लानोसै थ' भिडिअ'आ बेखिनियानो नोंथांमोननो सेयार खालामबाय जि हायो थ' मोजांथ' भिडिअ लानाय जायासै बाजार खालामनाय माने बायदिसिना बासिनायाव माने मबाइल लाबाय थानो खस्थ' आरो ना एसे लाग्रा थायोब्ला मोजां जायो आंबो एसे दरमा होनानैसो लाखिनोसै केमेरा हमग्रा साननैसोनि उनाव ना मा बुङो थ' भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला लाइक कमेन्ट साबसक्राइब खालामनानै दाबावगार ना मा बुङो थ' बाय बाय लोगोफोर